हेलो एवरीवन खुलुमबाय बयनिसिमबो आरो दिनैनि आंनि गोदान गुबुन मोनसे भिडिअ नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव बरायहरनाय थाबाय। दा नै स्कुल गनाय टाइम जाबाय, मामिनि 11:30 गयो नालाय, ओमफ्राय दा आं बेखौनो लायनो थांनो रेडि जादों। आरो थांनाय लामायाबोथ' दै जाखाबाय नालाय, ओमफ्राय दा नोंथांमोनहा नायलांबाय थादो। गामसा लाबाय। बे गामसाखौ मानि थाखाय लादों होनब्ला दा माने फिसाजोखौ बानो थाखाय लादों, ओमफ्राय फिसाजोआ बाजागोन ना बाजायाथाय, ओमफ्राय माने आं बानांगोन बायदि मोनदों आरो एथ' गोलाव लामा, बे दै लामायाव मारै बामनानै लाबोनो हागोन, बेयो गोरलै खोथा नङा। ओंखायनो आं दा बेखौ लादों आरोना, गामसाखौ बानांगोन, जेने थेनेबाबो बानानै फैनांगोन। लोगोफोर नै थाबायफिनलायबाय, दै लामायानो बेनो जाखाबायबा, दैजोंनो एकदम थाबायसोम थांनाय फैनाय खालामबाय थानांसिगोन आरो बे दैज्लांसेया। सान्दुं दुंबा रानगोन आरो बियो, बेबायदि थाबाय थाया। दा बोथोरानो नै अखा हागासिनो ना, एकदम रेस्ट गैयि अखा। थांबाय थानोसै लोगोफोर, हाखु दाखुजोंनो साथाखौसो बावबोबाय आरो दा एकदम अखा हाबाथाय गैला, थाथ'खानांगोनसो। दा माने फिसा हानाय बायदि मोनबाय आं। जल्दि थांनानै जल्दि फैनांसिगोन। लोगोफोर नै आं बानानै लाबोबाय, दा फिसाजोखौ बाजाबाय, मोनथिखाबाय नालाय बेबो दै गोजा होननानै, बामथ' हाखाया नालाय बिमाया, ओमफ्राय दा बाबाय आरो नै थांफिननोसै। बन्द' होआखै दै बानानि मामि? होआखै? दै बारनो लुगैयाखै नोङो? लुगैदों? बेलाव दङ ना? बेलाव गैया? बेलाव थायो दैयाव। दा नै एकदम बे जोंनि लामाजोंनो बिराद भिर जायोमोन स्कुलाव थांनाय फैनाय, ओमफ्राय दा दैनि थाखायनो ओरै फैयासै आरो बेस्राफोर जायफोर खाथि, बेफोरबो एकदम गिदिं गिदा गोलाव लामा खालामनानै थांनांबाय आरो दा एकदम सिरि, दैनि थाखायनो गैया लोगोफोर। नै नोंसोर नुदोंना? नङाबा बेबायदि गनाय टाइमाव बिराद भिर जायोमोन। दा स्रिं स्र' सिरि आरो थांबाय थानोसै। हालाबो नै आं बानो, अजन जाबायना। मामियाबो अजन जाबाय माथो, आयु गैलाहाय, बानो हाला। दैयानो गेजेर नांखायाखै दाबो, दानो बानो हाखालाबा मा जाबावनांगौ दे। नै दैया नै हाबबाय, देरबाय नालाय नै फुरा गेट सिंजों हाबलांबाय नै बिस्रानाव। सिगाङाव बेग, उनाव फिसानि टप्ला ना। उफाय गैला लोगोफोर, नै आइदे हाला, मा खालामबावनांगौ आइदे, हाला। दासो गेजेर नांदों, नै दंबावोसो थांनांगौ लामायानो। बोरो मानसिया बहा थाखो? ओरै गंबाय नालाय नोङो, ओमफ्राय अजन ओरै बांसिन अजन जाबाय दे। ओरै था दे। बोरो गोदो उन्दैयाव बाजानायनिफ्राय दिनैसो बाजानो मोनफिनबाय नामा? बेबो दै देरनायनि थाखायसो। आइदै हाला, दसे थाथ'बाय जोङो। बोरो एसे समान थाब्रा दे बोरै जाखो? एबार जाबाय नामा? एबार साबसिन जाबाय दे। थ' थांफिनसै जों। बिदिनो थादों मा दे। जेने थेने सफैबाय आरो जोङो नै, फाफ्लि साग'जोब्बाय। दे मा ओंखारदो दे। हाला, आइदे बोरै ओइस हा, फाफ्लि सालायबायहाय, बाजानो मोननानै हेप्पि। थाबायदो थ'। नै जोंहा थाइजौ सिरिनाय मोनबाय नै। बोरो मा जुथाया सिगोन दे दैयाव, दे गोरान नायनानै थाबाय दे। बामनांसिगोनसो ना आं नोंखौ, बोरै थांगोन नोंलाय? खान्थाल बेगर जिरनानै लाबाय आं नै, दहायो रुनानै गालांखादोंमोन नालाय, ओमफ्राय नै एसे बिगुर थाबावबाय, जेबो नंला। दा आं बेखौ संनोसै लोगोफोर।
आंना खान्थाल बेगरा गोदौगासिनो ओमफ्राय आं बेवहाय एसे मैथा गोखै हरनि जेबो गैया लोगोफोर माने एकदम सिम्पोल बांद्राय बेदर फिसा जाबाय थानायाबो मोजां नङा बेखायनो दिनै ब्रेक थाबाय मानो होनब्ला देहानि थाखायनो मोजां ब्रेक थानो हानायाबो ओमफ्राय जेसेनो बेदर फिसा जाबाय थागोन एसेनो बेदर फिसा लुगैसिनगोन नङा होमबा ओमफ्राय निरामिस जायोब्ला जेबो मोना आरो माने हुदा जेरै खालामो एरै हुदा जायो ओमफ्राय दा आंहा ओंख्रियाथ' रेडि जानो थांगासिनो ओमफ्राय मैथ्रु बिबार बाथोन बानायगोन आङो ओमफ्राय बे मैथ्रु बिबारखौबो हानबावनांगौसो आरो संनायखौनो गारबोनानै फिसालाखौ लांनो फैबाय आरोना फिसालाखौबो नैबे दखानखिनियावनो दोननानै थांबाय ड्राइभारा ओमफ्राय दा आं बेखौनो लांनो फैबाय आरो नै बानांसिगोन आङो आयु बेखौ बोरै बाबावगोन दे आङो एफा अजन नै मालाय अन्थाइजों एम्बुसो बारहोलायबावबाय नै बे दैयावनो ओमफ्राय हादोंना हायाखै दिनै हाबाब एफा अजन बेग ओमफ्राय आं बोरै माबाबावगोन दे नोंखौ बोरै बानानै लांबावगोन आं ओमफ्राय मानोबाव अन्थाइखौ दे नाम्बार दे आंहा ओंख्रि संगासिनो दङ ना गेलेनायखौनो दाबो नागारनो हाया बियो दे जाबाय दे जाबाय फैदो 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 फैद' बे लेथ्राखौनो दांबाय थायो नामा फैदो बानो हागोन ना हाया नै आङो बेग लाबाय सिगांथिं अजन दंना बिरादनो बानो हागोन ना हायाथाय हायाबाथाय थाबायनांसिगोनसो आयौ बानो हागोन ना हाया दे आयौ र' रेजें जादे आयौ दे हमना दे र' एफा गिदिर प्लास्टिक जालायबाय थैगोनसो हाबाब बोरै माग्रा गैलाहाय र' गोलैबाय दे सेस नोंना जुथाया सान्दुं गैयियाव खायदायाव एवगादे आयदै गैला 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 हाला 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 गोदोनायावबो थेथे जाबाय बादि गैया नै आंना मैथ्रु बिबार बाथोना नै एकदम आङो गथ'खौ लाना फैनानै माबा हानखस खालामलायनानै माबादोंमोन आरोना हानखसाबो गना होबाय ओमफ्राय बुरस्ला बुरस्लिलि दा मोनबाय आरो नै बाथोननि थाखाय दा जोंना ओंख्रिया खान्थाल बेगर आरो बे मा होनो मैथ्रु बिबार बाथोनानो जाबाय आरो दिनै ना ओमफ्राय नै लोगोफोर ओरैजाय दाखालि ब्लगाव आङो खिन्थादोंमोन ना नैबे एकदम एसे लथारसै आरो ना वान लाइन बानायनानै बेलेग कालार होसिगोन आरो आं बेयाव जोबनायाव फैबाय गिदिरानो जाबाय बे स्टुल कभारा ओमफ्राय बे स्टुल कभारनि आङो सानसे मोजाङै माने एक्सट्रा ब्लग लाबोनो नाजागोन अब्ला दिनैनि भिडिअखौ बेयावनो दोनथ'नाय जाबाय बोथोराथ' बिदिनोसै दैज्लां बोथोर नालाय जेरावखि थाङा खालि दैजोंनो थांनांगौ जायो माने जेरावबो दै आरो एकदम नैबे जोंनि खाथि खालानि स्कुलाव थांग्राफोरा बिसोरबो माने दैनि थाखायनो फैनो हायासै आरो ओमफ्राय एक्चुअलि जोंना लोमा आरो दैया जोंनि खाथिनि दैयाबो थांग्रा लामा दङ ओमफ्राय नैबे गुवार लांदां जायगा जे आं खिथादों बेबो ओरै खोलाहा थांनाय लामा दङ आरो जोंहा जबा बिनानाव जे जायगायाव थायो बे थिंजाय ओरै लामाजों थाङो आरो ओमफ्राय बिसोरनिथिंबो लोमहैया जेबो टेनसन गैया लोमा आरो माथो खालामबावनो लोगोफोर दिनैनि ब्लगखौ बेयावनो दोनथ'नाय जासिगोन ओमफ्राय नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनगोन बेबायदिनो आङो लाबोबाय थागोन आरो भिडिअखौ नोंथांमोननि थाखाय बाय बाय